लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो जिरायथ'थ' मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआ जागोन नोंथांमोननिनो कमेन्टनि सायावनो लानानै फैदों आङो। आं दाखालि बावैहाय मोनसे भिडिअ होदोंमोन ना आंनि प्रब्लेमनि सायावहाय। ओमफ्राय बे भिडिअखौ नायनानै गोबाङानो आंनो कमेन्ट लिरदों। नोंथांमोननि कमेन्टखौ आं फरायजोबदों, नाथायबा रिप्लाइसो हरनाय जायाखै आरो। दा मबाइलबो नायबाय थानो सम मोनला नालाय सोर साबेसेनो रिप्लाइ हरगोन जायो। ओरैबायदिबो नुदों आङो, माथो रावनोबो रिप्लाइबो हराखै माथो होननाय कमेन्टबो नुदों। अबयसे नंगौ, आङो रिप्लाइखौथ' हरनाय जायाखै। ओमफ्राय दिनैसो आङो भिडिअ बानायनानै हरफिननो लाबाय आरो। दाखालि साननैसोनो आङो भिडिअखौ बानायनो सानदोंमोन, नाथायबा गोसोबायदि सम मोनला नालाय। दायो फिसाजोनि थाखायबो सम होनांगौ जायो आरो जोंहा जेरै सनाया एसे गगा मोनदों दाखालि बावै। सेथेना बिबारा बियो जोंहानाव बिराद मोनामफैदोंमोन। बे मोनामबाथाय आं गगा मोनखायो आरो बोसोरे। ओमफ्राय आं गगा मोनदोंमोन आरो एसे आं मोनबाथ' जेरै सनायाबो मोनखागोन ना। आंनिनो गाइखेर जानाय जायो, आंजोंनो थाफाबाय थानाय जायो। ओमफ्राय आंजोंनो लोगोसे बेबो एसे मोनदोंमोन आरो। ओमफ्राय दा मुलिबो दंखायो नालाय, मुलि होनायजों लाबजों एसेबां खस्थ' जाद्रायाखै आरो। बिदिनो माइ दंबावो। आं हरनै जाबाय आरो मास्क गानै हरसे उन्दुनाया गिनानैनो। आंखौथ' गियाखै, आं आंनि फिसाजोखौ गिनानै सनजानो गिदों आरो। बेनिखायनो बिराद जोथोन लादों आरो बोथोराबो दा थान्दा बोथोर नालाय बिराद गिनांगौ। गिदिर मानसिफोर गगा मोनबाबो जेबो नङा, उन्दै मानसिफोर गगा मोनबा ओरैबायदि गिनांगौ। खिथानाबो लानो हाया, मानोबो हाया, गाइखेरबो जानो हाया, मानोबो हाया। बिराद खायसो खस्थ' जायोना, बिनिखायनो बिराद साबधान जानांगौ जायो आरोना। ओमफ्राय दिनैनि भिडिअआव आङो दाखालिनि प्रब्लेमखौ एसे खोन्थाफिननोसै। नोंथांमोना आंनि प्रब्लेमखौ बारा मोनथियासै जानो हागौ, आंबो बारा स्रा खोन्थाजोबासै नालाय एसे लाजिस्लु मास्लु खोन्थानाय जाबाय। बिदिनो जामारो, माखासे प्रब्लेमफोरखौ लाजिस्लु मास्लु खोन्थाबाथाय मोजांबो मोनथिया। बेयावनो मोजां मुलिफोरबो नागिरनानै मोना जाहैयो आरोना। डक्टरफोरनोबो बिदिनो प्रब्लेमफोरखौ लाजिस्लु मास्लु खोन्थाना लाबाथाय बिसोरबो मोजां मोनथियाबा मोजां मुलि हरनो हाया होननाय बायदि जाहैबाय आरो। दा नोंथांमोनाबो आंनि प्रब्लेमखौ बारा मोजां मोनथियासै नालाय, बिनिखायनो नोंथांमोना मोजाङै बुंहरजोबनो हायासै आरोना आंनि प्रब्लेमनि सायावहाय। माने हमदांजोबनो हायासै आरो आंनि प्रब्लेमखौ। साफा सानैयालाय मोनथिदोदां, साफा सानैनि कमेन्टखौ नायनानै आं मोनथिदों बायदि मोनदों। नाथायबा बहुदानो आंनि प्रब्लेमखौ पाइल्स होननानै सानदों आरोना। नाथायबा आं पाइल्स जायाखै, पाइल्सखौ बुङाखै आङो। आंहाबो पाइल्सआलाय सिगाङाव जादोंमोन जानाया, ओमफ्राय आं पाइल्स जायाखै आरोना दाबा। फन खालामनानैबो सोंहरदों आंखौ सोरबा पाइल्स जादों नामा ओरैदो नामा होननानै। ओमफ्राय गोबाङानो कमेन्टआवबो लिरदों पाइल्स जादोंब्ला अपारेसन खालामनाङा, अजाजोंनो हामो, एरिया मुलिजोंनो हामो, बेफोरबायदि बहुत कमेन्ट। अबयसे नंगौ नंनाया, पाइल्सनि अजाफोराथ' जोंनिथिंबो बहुत दङ दंनायालाय। ओमफ्राय आं पाइल्सखौ बुङाखै लोगोफोर। आंनि प्रब्लेमा जाहैबाय माबा प्राइभेट पार्टनि लामायावसो जायो लोगोफोर। बियो एसे मा प्रब्लेम मिन्थिया आरोना, एसे बोरैबा लद्राद्रा जायो आरोना, एसे बुनाय थां लद्राद्रा जायो। मा प्रब्लेम आं बेखौ मिन्थिया। ओरैनोथ' डक्टरफोरा बार्टलिनसिस होननानै बुङो। ओमफ्रायो बिदि प्रब्लेमा बुहुत खम मानसिनाव जायो। 100%आव 5%, 10%आव जायो खोमा आरोना। ओमफ्राय बे प्रब्लेमखौ गोदो गोदायनि बुरैफोरासो मिन्थियो। जोंहा आइयाबो मिन्थियो, बिनिया आइ बिखुनजोआ बेयो मिन्थियो, बिनियावबो गोदो जादोंमोन आरो। ओमफ्राय दा नर्मेल गथ' जोनोम जाखांनायनि उनावनो हामोनो आरो बिदि प्रब्लेमा। ओमफ्राय दानि मानसिफोराथ' बारा नर्मेल जायाना गथ'फोरा। ओमफ्राय आंहाबोथ' नर्मेल जायासै नालाय, बेखायनो प्रब्लेमा हामाखैदां आरोना। जानो हागौ लासैफोर हामलांनोबो हागौ, दाथ' हामथ'वाखै नालाय। बिनिखायनो आं एसे शेयार खालामदोंमोन आरो। सोरबाफोर जाबाय बायदोंब्ला एसे हेल्प मोनबाय बायगोनदां होननानै शेयार खालामनायमोन। नाथायबा नोंथांमोना बहुदानो बुजियासै, प्रब्लेमखौ बेलेग बुजिबाय आरो खायफाया बुजिदोंबो जानो हागौ। सोरबा ओरैबायदिबो हरदोंना आंहाबो जादोंमोन बिदि प्रब्लेमा प्रेगनेन्सि टाइमाव जाखायो, माने मोदोम गोरलै समाव जाखायो। ओमफ्राय गथ' मोनखांनानै मास मोनथाम मास मोनब्रैनि उनावनो हामफिनो, इदि होननाय कमेन्टबो नुदों आङो।
ओमफ्राय बेफोर कमेन्टखौ नायोब्ला माने आंनि प्रब्लेमखौ बिथांमोना बुजिदोदां होननानै आं सानफ्लांदों आरोना ओमफ्राय गोबाङानो पाइल्सनि सायाव लिरनायावहाय ओमफ्राय बिथांमोना माने बुजियासै आंनि प्रब्लेमखौ आंनाबो बुंनाया बारा मोजां जायासै नालाय थख' थख' खोन्थाजोबनाय जायासै बिसोरबो बारा हमदांनो हायासै होननानै आं साननानै लाबाय आरो दा बोरै खोन्थाजोबनो मानोबो जालायलाङो आरो लाजिनायबो मोनो आरो लाजिनायखौ लाखोमानानै खोन्थाना लायाबाबो जाया बिदिनो मा बुंनो आरोना बेखायनो दिनै आङो लाजिनाय गिनाय बानाय दोनथ'नानैब्लाबो खोन्थाजोबसै होननानै खोन्थाफिननाय जाबाय आरो नोंथांमोनाबो बहुदानो आंनाव बायदिसिना कुइसन खालामनाय दङ आं रिप्लाय हरनो हाथ'वाखै मोनसे मोननै हरला आङो एबारावहाय खनसेयावनो एकदम ज' लिरनानै ज'हैनो हरनोसै आरोना नोंथांमोनाबो आंनिफ्राय बहुद मोनथिनो लुगैयो नालाय बायदिसिना ओमफ्राय आरो आंबो नोंथांमोननिफ्राय मोनथिनो लुगैयो बेनिखायनो आंबो नोंथांमोनाव सोंहरबाय थायो खाथि खाथि मोनबाथ' थांथ' फैथ'नो रायलायनो हागौमोन देखा देखिनो सोंलायलायनो हागौमोन आरो बिदि बहा लोगो मोनबाय थाया नालाय बेनिखायनो इउटुबावनो खनसेयावनो फोरमायबाथाय खनसेयावनो नायख'हायै ज्र' कमेन्ट फैयोना बेफोरबायदियावहाय फोरमायना लानो मोजां मोनो आरोना प्रब्लेमफोरखौ माने एसेबाबो गोसोफोरखौ साहस मोनो नालाय सोरबा आंनावबो जानाय एरिनाय आंनावबो जानानै इदि हामबाय एरिबाय बेफोरबायदि खोन्थाहरबा साहस मोनो नालाय बेनिखायनो आङो खोन्थाया बायदि सानदोंमोनब्लाबो खोन्थाफिनबावनाय जाबाय आरो खोन्थानासो लानो नांगौ आंनिबाथ' लाजिनाय गिनाय बानाय बेफोरखौ दोनथ'नानैब्लाबो खोन्थानानै लानाया मोजां नङाब्ला बेफोरनो उनावहाय लाखोमा खालामबा मायाबा जाहैबा जारला जायोना बेखायनो खोन्थाना लानाया मोजां आरो आंनि मथेब्ला जुदि प्रब्लेमा उनावहाय हारसिंनो हामलाङोब्ला बेखौबो आं नोंथांमोननो शेयार खालामगोन आरो हारसिङै हामालासिनो अपारेशन खालामनांगौ जायोब्लाबो बेखौबो आङो नोंथांमोननो शेयार खालामगोन आरो मानसिनि देहा मा बुंनो लोगोफोर बायदिसिना बहुद प्रब्लेम थायो जोंखौबो नायनानै बिराद जेबो गैयि मायि बिराद हेपि नुहुरो आरोना नाथायबा जोंनि देहायावबो गोबां बायदिसिना फिसा फिनला बिराद प्रब्लेम जाखोमायो अब्लाबो बिराद हेपि थायो आरोना जोङो मानसिनि जिबनालाय बिदिनोसै न' लोगोफोर सोरनि देहायाव प्रब्लेम गैया बयनिबो देहायाव प्रब्लेम थायो अब्लाबो आंनावल' प्रब्लेम दं होननानै गावल' हारसिं दुखु खालामनानै टेनसन खालामना खर' गाज्रि खालामनानै लाब गैया बेनिखायनो जेब्लाबो रंजा बाजा हेपि थानो नांगौ आरोना मानसिनि जिबना साननैसोनिल'सो नालाय बेनिखायनो बे साननैसोखौ जेसेबां हायो एसेबांनो रंजा बाजा मिनि खुसि थानांगौ आरो बे ओमफ्रायथ' मा बुंबावनो आरो दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आं प्रब्लेमखौ खनसेबाव शेयार खालामनाय जाबाय जानो हागौ नोंथांमोना आंनि प्रब्लेमखौ मोजाङै बुजिबाय बे खेबावहाय सोरबाफोर बे प्रब्लेमनि सायावहाय मोजां माबाफोर मिन्थियोब्ला जिखिजाया डक्टरानो जा अजायानो जा जिखिजाया मा मिन्थियो खोन्थाहरोब्ला खोन्थाहरनो हाबावगोन आरोना आं मोजां मोनगोन आरो खोन्थाहरोब्ला आं माने एकदम अपारेशन खालामालासिनो फाहामनो होननानै सेस्था खालामथारदों आरो बेखौ दे बिदिब्ला एसेनोसै जेरि सनाखौ आङो बामनानै भिडिअ बानायदोंमोन नाथायबा आं फेक रायलायना होबाय थानायाव खस्थ' मोनबाय नामा बियो खालामबाय थानायखाय आङो मुथुनो हैबाय आरो मुथुनो बिफानो जेरि सनाखौ हर आखाया हर मामाया गोरबायलै माथो मामा जानाय थावदोसो मालिस खालामखायोलै जोंना न' मामा टेप मामानि किटुआ टेप गोरबाय सना र' दै जाथारबाय दै मामा जाथारबाय जाहा दुगैनायनि सिगां जानाय थाव लाग्रोखानासो दुगैयो न' मामा ना जानाय थाव लाबासो गुदुं जायोदि मामा ना गोजाङा न' 2 3 4 1 2 3 4 मेवदो मामा आखाया आखाया मेवदो
आखाया मेवदो मामानि आखाया मेवदो जाबाय सना जाबाय